दिनै सेफ जोबथानायनि गथ'फोरनि फोरबो जोबथानायनि ओंखाम जाथाव गथ'फोरा नै बिसोर टिचारफोर फोरोंगिरिफोरा नै Ayo, kau semua, kau ini sendiri tu. Lari di tak? Sini tham juga. Sini tham beri dok. Nah, sini orang semua. Nah, kasih mana? Mana ya, dulu. Mini tu, kasih mini. 1, 2, 3. 1, 2, 3. Dah kali tinggal ya. Kita pakai beli. Jala? Man jala alu bay? Ele goथाव ना गोथाव नंगौना नङा गोथाव नालाय दिदोम आलु बायनांगौलै नै गथ'फोरा ओंखाम जागासिनो लकेल दाउ बेदर हाब गोलोमबोलायथारदों गरमजों गथ'फोरा ओंखाम जादों सेफ दिनै जोबथा बा नैलाय निहिमियाबो जादों कप सबाय जाबाय मिथिंगायाबो जादों सेंग्राफोरा नै जादों लैथो आरो लदादा जाबावगोन तुलायाबो जागासिनो दालि मा बेदर बियो दाउ बेदर